जितुखि नोंथांमोना हायोब्ला अननानै खनसेखौ निमाहा होगोन होननानै आङो आसा खालामनाय थाबाय आरो मबेबा डिस्ट्रिक्टखौ बदनाम खालामनाय एबा माबा मबेबा केमप्रेनि सायाव भिडिअ लाबोदों नाथाय रन्जयनि सायाव रावबो लाबोनाय जायाखै आरो रन्जयखौ गाज्रि होननानै दासिमहालागि सोंखारिनायखौ डाइरेक्टलिहै आं बुंनायखौ नुनो मोनाखै। खुलुमबाय रायजोफोर, बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय बावहरबाय। दानिया बाथ्राया जाहैबाय, नोंथांमोना मिथिखादों सोरनि सायाव आं बुंबावनो हास्थायदों। दा रायजोफोर, बिथांमोननि सायाव बा बिथांनि सायाव आंनिफ्राय रावा बेनो जोबथा जानोबो हागौ। बेनि उनाव आरो आङो केमप्राइनि बागै भिडिअ लाबोबावगोन लाबोबावा आं बेखौ जेबो बुंनो हाया, खिन्थु आं सान्दों बेखौनो आं जोबथा बुंनो होननानै सान्दों। नाथाय आंनि मोनसे सोंथिया बेसो जे बयबो केमप्रेनि सायाव भिडिअ लाबोदों नाथाय रन्जयनि सायाव रावबो लाबोनाय जायाखै आरो रन्जयखौ गाज्रि होननानै दासिमहालागि सोंखारिनायखौ डाइरेक्टलिहै आं बुंनायखौ नुनो मोनाखै। दा जेखि जाया केमप्रेनि मोनसे भिडिअ फैबाय जोबनायावहाय, बे भिडिअखौ जों बयबो खोनासंग्रोनानै जों लानि, बेनि उनाव जोङो सावरायनि। आंनि भिडिअ नायगिरि बिथां रायजो राजा नोंथांमोन, जायफोरा आंनि भिडिअखौ मोजां मोननानै नायग्रा बिथांमोना, जायफोरा दुखु मोनदों बिसोरनिसिम गेजेरावनो आङो बयखौबो गोरना गंख्लायनानै निमाहा बिग्रोयो। आरो जितुखि दा भाइरेल जाबाय थादों आरो बिनि सायाव आं फंनैसो गोरा बाथ्रा राव बाहायनाय जाहोना आङो रावखौबो गासिखौबो बाहायनो होननानै बाहायाखै। साफा सानै मानसिफोरनि थाखाय आङो फंनैसो बाथ्राखौ गोरा बुंनो गोनां जादोंमोन आरोना। जितु भिडिअखौ भाइरेल खालामदों, बे भिडिअआ लिकआ बबेनिफ्राय जादों आंबो बे भिडिअखौ दङ होननानै आंबो मिथियामोन। नाथाय सैथो जे बेफोरबायदि सानसे समाव जालांदोंमोन आरो जानानै बे बाथ्राया जोबलांबायमोनबो। होमबाबो आंहा गिनाय मोनसे दंबाय थाखायोमोन आरोना, सासे नङा सासेनावथ' बे भिडिअआ थाथारगोन सानसे समबाबाबो बे बुस्थुआ बेरखांखागोन होननानै आं साननाय दंखायोमोन आरोना। ओंखायनो आं सानफ्रामबो एनिटाइम गिनाय भाब दंबाय थाखायोमोन आंनाव। होमबाबो आं दिनै दा बयबो रायजो राजाया नुबाय जेथिया, माने जितुखि नोंथांमोना हायोब्ला अननानै खनसेखौ निमाहा होगोन होननानै आङो आसा खालामनाय थाबाय आरो मबेबा डिस्ट्रिक्टखौ बदनाम खालामनाय एबा माबा मबेबा डिस्ट्रिक्टखौ फाननाय, आं दिनैसिम बेबायदि मोनसेबो डिस्ट्रिक्टखौ बेफोरबायदि गाज्रि रावबो बाहायफेराखै आरो आं जेराव दङ बेयाव आं एसेबां गाज्रि माबाबो देखायाखै। दा आं बे जायगानिफ्रायबो आं गैलिया आरोना लोगोफोर, आं दा माने आं बे जायगायाव थालिया। माने आं जितु जेराव जायगायाव दखान होयो बेबो जोंनि आसाम गोलैया आरोना, जोंनि अरुणाचलसो गोलैखायो। आरो नोंथांमोना आं थाब्ला जुदि नोंथांमोननि डिस्ट्रिक्टआ गुबुंले जायोबा बा हारिया गुबुंले जायोब्ला नोंथांमोना जि सानदों बेनो जागोन। आं जेराव थायो जुदि गाज्रि थासारि सोमजियोब्ला, इयुन जोलैया गाज्रि जालाङोब्ला आं नोंथांमोननि लुबैनाय बायदिनो खालामनोसै। आरो आंनि माखासे बाथ्राफोरखौ नोंथांमोना दुखु मोनदोंब्ला आं बयनिसिमबो निमाहा बिनाय लाग्रोबाय लोगोफोर, जाहाथे रावबो उनाव बेबायदि जानाङा। माने बयबो खालामनो होननानै खालामा आरोना गासिबो जाथायखौ, माब्लाबा मिन्थिस'यैयावबो जाफ्लांलायलाङो। आरो आं दा आंनि माबाखौ गोरोन्थिखौ एक्सेप्ट खालामनानै लाबाय, गनायनानै लाबाय। आरो नोंथांमोना जाहाथे बेफोरबायदि भिडिअखौ पाब्लिक खालामबाय थानो नांलिया। माने उन्दै उन्दै गथ'फोरबो नायोथ', माने जोंनिफ्रायथ' जोङो आपल'ड खालामनो होननानै खालामाखैमोन। माखासे दावराव दावसि समावहाय बेखौ लोगोजों लोगो शेयार खालामनाय जादोंमोन। आरो सोरबा गासिबो लोगोआथ' एसे थार नङा बे समाव, माने मोनसे नङा मोनसे
बाथ्रायाव नांलाय खमलाय जाबानो लोगोजों लोगो बेफोरबायदि बदनाम खालामलायनायाव थाखायो गावनि असेखौनो जों फोथायनो हायाबा जों मालाय लोगोखौलाय बोरैथो फोथायनो लोगो बेखायनो आं बयबो रायजो राजानिसिम आङो निमाहा बिबाय आरो जाहाथे आं उनाव भिडिअ बानाया आं आरो बे टपिकनि सायाव आं भिडिअ लाबोयो आं नोंथांमोना जि बुङो आं बेखौनो आं सैज्य होनो हानाय जाहाथे इसोर आंनो बोलो होयो दायखौ मावबाय जेथिया सैज्यनोबो हानांगोन माबाफोर दुखु मोनदोंब्ला आङो बयनिसिमबो निमाहा बिबाय लोगोफोर वेल बयबो खोनाबाय सानु केमफ्राया दिनै बयनिबो गेजेराव निमाहाखौ बिबाय स' स्पेशेलि आंबो दाख्लै ओरैबायदि जोंबाय मैयानि गेजेरावहाय ओरैबायदि जोंबाय नाथाय नोंथांमोना नायनो हागोन मोनाहालागै हर जानायहालागै आंनि फेसबुक चेनेलावबो इउटुब चेनेलावबो बेबायदि सानु केमफ्रायनि अबसे इउटुबाव दङ नाथाय आं रायाखै नाथाय नंगौना नङा बेखौसो क्लियारिफाइ खालामदोंमोन आङो नाथाय फेसबुकाव नोंथांमोना नाय आङो फेसबुकाव बिसोरखौ फंसेबो जावाखै रायाखैबो आङो आं फानिहैनो लादों दा खोथाया जाहैबाय पाब्लिकआ बबेयाव रागा जोंखो मोनसे सोंलु पाब्लिकआ बबेयाव रागा जोंखो बा आं बहा रागा जोंखो सानु केमफ्रायखौ बुंखादों आङो अनोमोन मोजां मोनो गाहाम नाङो नोंनि कन्टेन्ट नोंनि मिनिनाय नोंनि गुबुनजों रायज्लायनाय गुबुनखौ हेफाजाब होनाय गासिबो थिगानो दङ खुनु नोंखौ जों मानसि हिसाबै गाज्रि होननानै जों बुंनो हाया नाथाय मोनसे खोथाया जों पाब्लिकखौ दुखु मोनहोनाय बाथ्राया बेसो जे जाय समाव नोङो दिनैनि नैबे भिडिअखौ लानानै फैनांगौमोन बा नैबे भिडिअखौ लाबोनांगौमोन बे समाव नोङो बेखौ लाबोआलासिनो नों अभार आंखौ मा खालामनो हागौ होननाय मोनसे गोसोजों नोङो भाइरेल जानायनि उनावनो फार्स्ट लाबनो एंगार हायै लाबनो पस्ट होसिन होनानै आरो मोनाबिलियाव मोनथाम कन्टिनिउवासलि नोङो हट नायनो सोरनिया गोसोम सोरनिया गुफुर हट होननानै नोङो गोराहाय बुंबावबाय बेनिफ्राय जेब्ला फार्स्ट भिडिअ होयो बेयावबो नोङो बुंबाय मा रिप्लाय होगोन नोंसोर नेगासिनो ने नोंनि मुड रायलायनायनि मुड लोगोसे सुर बेफोरनो पाब्लिकखौ नोंखौ बा नोंनि सायाव बांसिन रागा जोंनायखौ नों गावनो लानानै फैबाय जायनि जाहोनाव पाब्लिकआ रागा जोंबाय लोगोसे आंबो रागा जोंबाय आरो थानो हायियावसो हरनि 12टायाव आं नोंखौ हरनि 12टा बै समाव भिडिअ बानायदों नोंनि सायाव मानोना आङो बिलिफां समावनो नोंनि भिडिअखौ नुनानै जोंखाबाय आं रागा जोंबाय आं दिनै जाय बेक्तिया दायनिगिरि जुदि बे बेक्तियानो जुदि आरोबाव गोरा देखायोब्ला बांसिन जुदि देखायोब्ला बेथ' खुनु जुक्तिनि बाथ्रा नङा जोंहा समाजाव नियम थायो आयेन थायो आरो बे नियम आयेनफोरजोंसो मानसिया सोलिनो गोनां जायो जुदि जोङो आयेनजों जुदि सोलियाब्ला दिनै माथो प्रिथिबियाव गासैबो बेक्तियानो रावबो सासेबो मा मोजां थानाय नंलामोन सोरबा सोरखौबा अननाय बा सोरनिबा न'खरखौहाय अयथासार खालामनाय बेफोर गासैबो मा जासिगौमोन संसारावहाय बांलांजोबसिगौमोन दाहालागै मानसियानो थानायबो नंलामोन जानो हागौ जुदि आयेनफ्रा गैयामोनब्ला नाथाय जों आयेनजों खाजानाय नोंगौ
फेसबुकआ इउटुबा सोरनिबा बिमा बिफानि नङा नाथाय फेसबुकआवबो गाइडलाइन्स दङ जोङो फेसबुकनि गाइडलाइन्स बायदि जुदि जों थाङाब्ला फेसबुकआ जोंखौ सासपेन्ड खालामो थिग बेबायदि जोंहाबो समाजाव बेबायदि मोनसे गाइडलाइन्सफोर दङ नियमफोर दङ जायफोर नियमफोरखौ जों मानियाब्ला समाजा जोंखौ साजा होनो हायो आं जुदि दाय मावदोंब्ला आं साजाखौ नाजावखानांगोन थिग बेबायदिहै आंबो नोंनिफ्राय जि समाव भिडिअ भाइराल जादों बे समनिफ्राय नोंखौ सिरि थाजाना भिडिअ आपल'ड होआलासेनो नैबे दा होनाय भिडिअखौसो आङो होजानो लुबैदोंमोन बेबायदि बुंनायमोनब्ला पाब्लिकआबो नोंनि सायाव रागा जोंनाय नङामोन दा जिखि जाया आंनिफ्राय बेनो नों जेरावखि थाया मानो नों जि जायगानि मानसि जि गामिनि मानसि बे गामिनि मानसियाथ' बेखौ एसेब्लाबो नायबिजिरखानो नांगोन जिखि गामिनियानो जाया मानो दाय मावदोंब्ला समाजा बेखौ बिजिरखानो नांगोन जोङो गोरलै गथ'फोरनि बायदि आखलाव थायोब्ला जों जानाय नङा जोंहा ओरैबायदि जे माब्लाबा समाव जोङो बावगोमालाङो उन्दै बैसोआव थानाय बायदि जों मोनो माब्लाबा सोरजोंबा लोगो जानानै बिथिं बेरायोब्ला समाजाव मा नियम खान्थि दङ जों बेखौ बावगारलाङो बेनिखाय जोंनि क्रिएटर्सफोरखौ आं बेखौनो खावलायदों जे रावबो बेक्तिया जेन गाव गावनि दायित्व आरो नियम नितिफोरखौ जेन बावगारलाङा बेखौ आङो बयनिसिमबो खावलायहरनाय थाबाय लोगोसे सानु केम्प्राइनिसिम बेखौ आं बुंहरनो हास्थायबाय जेब्ला समायसा जायो गोसोफ्रा लोरबां जायो गोसोफ्रा बायग्लियो बेनिखायनो नों जेरावखि थाया जुदि नोङो बेखौ गोरोन्थि होननानै जुदि गनायनानै जुदि जिउआव लानो हाबायब्ला बियो नोंनि थाखाय गुड पइन्ट मोजांनि बाथ्रा आरो बे मोजांनि बाथ्राखौ नों सानखांनो हानायखौ नोङो जिबनाव लानानै आरोबाव जेन बेबायदि जाबावलिया जाय हौवा दं जाय गथ' दं हौवा आरो गथ'जों लागेले न'आव थाना रिल्स बनाय ओरै थांनानै बनायनांगौनि जेबो प्रयोजन गैया आरो दाख्लै बावै आं थांनाय मासावनो मोनसे भिडिअ होखादोंमोन बेयावनो आं नोंखौ जथेस्थ' बुंनांगौ बाथ्राफोरखौ आङो बुंखादोंमोन अब्ला गोसोखौ हमथादो जुदि नोंथाङा नोंनि गोरोन्थिखौ हमदांनो हाबायब्ला दानिया रन्जयनि गामिया दिनैसिम एक्सन लादोंना लायाखै रन्जयनि सायाव नायबिजिरदोंना बिजिराखै दाया एक्सुअलि बुंनो थाङोब्ला केम्प्राइनि नंबावा दाया एक्सुअलि रन्जयनिसो भिडिअआव जों नुयो केम्प्राइया उन्दुलांनानै दं रन्जयआ सिरि सिखांनानै भिडिअ लादों बे रन्जयनियाव थानाय भिडिअखौ मानसिफ्रा बोरै मोनगोन बे जुदि राननानै होआखैब्ला रन्जयआ जुदि राननानै होआखैब्ला मानसिफ्रा बोरै मोनगोन दिनै गामिया हमनांगौ आरो बुंनो थाङोब्ला केम्प्राइयाबो केसखौ स्पेसियेलि रन्जयखौ होनो नांगौ मानोना गासैबो झेमेलाया रन्जयनिफ्रायनो जाबोजोबदों रन्जयनि गामि मा गामि मिथिया खोनानायाव खासिकत्रा साइडनि होनना बुंदों बबे गामिनि मिथिया बेखौ जेसेबां हायो थाबैनो गामिया नायबिजिरनांगौ आरो बिनि सायाव एक्सनखौ लानांगौ जाहाथे बिथाङा आंगा जांगा खालामबाय थाया आरो लोगोसे आं पाब्लिकनो बेखौ खोन्थानो इच्छा खालामो
रन्जयजों आं दाखालि कल रायलायदोंमोन आं गुबुनफोरबायदि हेलौ हुलाव होननानै आङो कल रेकर्ड होनानै आं फेमास जानो आं भिडिअ भिउ थांहोनो आं गोसो गैया नाथाय बेयाव बुंनाय बाथ्राखौल' आं बुंगोन जे नोंबो होदो भाइराल खालामबावना होदो आंखौ एसे फेमास जाबावनायनि होननानैसो बुंहरबाय बेफोरो माबा जुक्तिनि बाथ्रा नामा हा बेफोर माबा जुक्तिनि बाथ्रा बैसो जाबाय गथ' गथाय खांबाय बिजनेस खालामनानै जादों हा दासिमहालागि जुदि समाजनि फारसे बा गोथौ बाथ्राखौ जुदि इसेबो साननो हायाब्ला बोरै जानांगौ साननो हानो नांगोन अब्ला रायजोफोर आंनिफ्राय बेनो जोङो जेब्लायबो नंगौखौ बुंगोन सैथोखौ बुंगोन आरो सैथोनि थाखाय गसंगोन सोरबाया जुदि जोंखौ नेनानै दङब्ला जोंनि भाइरालखौ नेनानै दङब्ला नेनानै थाबाय था जानो हागौ नोंसोरनि जिउआ जोबलांबाबो नुनो मोननाय नङा हामबायसै जय बर' हारि